Ang saya kan program sampai kan tunggu apa itu apa masih gitu. Ada banyak apa sih? Yo dog dak itu mana? Yo dog dak itu di. Baca. Belum kamera? Panik. Ini dekat toh? Iklah orang itu juga beri rokok mereka. Kau boleh makan mana? Aku juga beri rokok. Ini boro-boro visit खाइजाखा पहिला जों लखीपुर बिसियाव हाबलायखा आबनि उलो जों हाबका आरो पूर्वनवाबादी बिसि ताबुक जों आरो बुसाजा साउथ आरसि नगर जों विजिट खायनाय लामानि प्रब्लेम दैनि प्रब्लेम फाय स्कुलनि प्रब्लेम अब प्रब्लेम ताइ सेस गरै हायजे प्रब्लेम जत जागोन प्रब्लेम मांनो लामा रंनि दैनाय जों आरो भिडिअ साब दै इन्जिनियार राव फायजा लामा रंनि न दैनाय जों अब रेकर्ड खायगलांखा जों बुसुं जरते लामा रिमानाबो चाइटक लायनाय दिनै तो आरो तो अ पन्चायतबो हाबो अ पन्चायतबो बुंनि जे समस्या आबरनो सालायगा ताई आपनि लगे लगे एसएसजी ग्रुप रक दंगो एनजीओ ग्रुप रक ब्रक बायबो कक सालायगा ब्रंनि डिमान्ड दंगो ब्रंनि जे डिमान्ड आबरनो बो जों नायनाय ताई लामा दै बुसुं जरते लामा दै न जतने नांगौगो ताई कारेन्ट तो दंगो न कारेन्ट दं हिंगा किसा प्रब्लेम दंगो बिल टिल रिया रंनि बागैनाय आं कबंनाय मेडियानि थ्रुते जारा बिल रिया रक बिल लग्रि बायदि हायकिसे जों कारेन्ट मानानि ताम हिंगा कारेन्ट आबो वाति रक हायकै थागो कारेन्ट करी हिंकै बो उंया कारेन्ट करी हिंगा आबो दुनिया करी हाय नंगो कोनो समय कारेन्ट रक थां हाय आमनि बागै कारेन्टनि बागै न कारेन्ट दंखायसे दै रक ति सानानि कारेन्ट रंनि बागै न रक बिल लग्रि बायदि ताई लामा जे हामियां तंमानि आबरंनो बो लामा रंनो बनायनाय एकलगे तो जत रिमांगलाक बबो रिनानि सम्भव बबो मेजर लामा बबो दरकार आबरंनो न साइ रिजाकनाय के लामा अब तिनी मायाबो खाना मानाय 5 बছर बबो नां अब फिलाप रक खायनाय जे खायमान साक चाइटकनाय आबनि बागै न विजिट हाबै दंगो विजिट खायै प्रब्लेम बांसु काहायसे जोंनो खाय स्कुलावबो प्रब्लेम स्कुलाव रूम करै मास्टार करै जे जागाव स्टुडेन्ट कम आरो हंके मास्टार बिसि अमरं तंमाखा मास्टार गोबां स्टुडेन्ट कम आमतिर कोन जागाखौ स्टुडेन्ट गिला मा दंगो आरो मास्टार कम उंगै तंमाखा आबरंनो बो जों नायनाय हामबाय।